लोगोफोर गुवाहाटीनि बाहेरायाव दंहैयोमोन दा गुवाहाटीयाव जों फैगासिनो दा बे गारि सायाव माने थाबाय थानायाव बायदिनो अनेक गोदोनि एनडिपिआव थानाय समाव जाथाय जाबोनायफोरखौ जों माब्रै लामा बारोमोन माब्रै जों लामा हान्थियोमोन गारि गुराजों बेफोरखौनो गोसोखांगासिनो लोगोफोर दा आङो नैबे सनापुर जायगायाव मोनफैबाय दा नैबे गुवाहाटी हाबनाय लामायाव सनापुरनि जि सिनारिफोर बेखौ आं खिथालांसै सिगांथिं नायदो लोगोफोर दा नैबे सनापुर जोंनि बर'नि जायगामोन सानसे समाव सिनारिफोरखौ नायदो बेसे साफा लोगोफोर सानसे समाव बर' राजाफ्रा बेयावनो रायजो खुंदोंमोन बेयावनो बर'फ्रा ट्राइबेलफ्रा बेयावनो बहुद सम माने रायजो खुंनानै दंमोन आरो दिनैसिमबो दं क'क्राझाराव जेरै बर'फोरनि जायगाफ्रा थांबाथाय फैनो बायो थिग बेबो जोंनि ट्राइबेलनि बर'फोरनिनो सानसे समाव बे खुंथायोमोन आरो एसे साफा दा नै जायगाफ्रा सानसे समाव माने बे जायगाफ्राव बिराद गिदिर माने बांग्रिं जादोंमोन आरो सुनामि जादोंमोन आरो ना बे सुनामि जानाय जायगा आरो बे जायगाया दाबो हाफ्राव बबेबा जायगायाव थोलो माने सिङाव दिनैसिमबो हानि जिथु माने अरजाबनाय जिथु सक्ति माने बे हानि सक्तियाव गैया आरो माने एकदम सरासनस्रायैनो दं बे हाया जोंनि बायहेरायाव दंहैगोन दा गुवाहाटीयाव हाबफैगासिनो दं बे लामाजोंबो जों गोदो एनडिपिआव थानाय समाव बारदोंमोन आरो लामा हान्थिदोंमोन नाथाय जों लामा हान्थिनायाव बिदि गावनि गारिजों जों बेरायनो मोनाखैमोन मालायनि जों हेन्डिमेन जानानै सोरनिबा जोङो ओरै ड्रेस गिजि गब्लं गाननानैसो जोङो बारदोंमोन आरो दा बेफोरखौ गोसोखांबा मालाबा लाजिनाय आरो गावनो माने माब्रै बिदि सहायबोनो गोनां जादोंमोन हारिनि जौगालु खामानि बा उदांस्रिनि थाखाय बेफोरखौ गोसोखाङोबा गोरबो बिखायाव गाबनायबो मोनो मिनिनायबो मोनो फाग्लाफोर बायदि मालाबा ड्रेस गाननानै गारि गुरा गाखोनाय मालाबा अबेबा लामाखौ फाग्लानि ड्रेस गाननानै लामा थाबायनाय बेफोरखौ गोसोखाङोबा माने ओरैबायदि गाबनो ओंखारो मिनिनो ओंखारो नाथाय बर' रायजो राजासो एक्सेप्ट खालाया बेफोरखौ दिनै माखासे गोदोनि एनडिपिनि फुरानाफोरनियाव सोंबाबो रायजो राजाया बेफोरखौ माने मोनथिगोन आरो नायदो सिनारिफ्रा बेफोरबायदि जायगाखौ नुयोब्ला गोरबो बिखाफ्रा नैबेयाव गोदो जों एनडिपि थानाय समाव एनडिपिनि जेब्ला थांलाय फैलाय लामानि बेफोरावबो जों चेक खालामजादोंमोन आरो रायजोफोर नैबेफोरावबो माने मोनायाव आर्मि थायो मालाबा फुङाव थायो बेयाव चेक खालामगोन आरो बेफोराव मोनबाथाय माने गोसोआ माने अबाव दं बिखा ख्लाब मोनलायलायोमोन आरो जेब्ला जै बारग'लायबाय गोसोआ स्रां मोनलायसै आरो फ्राय बाहागा सोरबा कार्बि आलं सोरबा डिमापुर सोरबा शिलं सोरबा आरो बांलादेश बारनाय बिदिनो बेफोरजों जुदि हान्थिनायफ्रा एसेबाबो जायफोर सिटि खामानिफोर मोनदोंमोन बिथांमोना एसेबाबो मोनथिगोन सिटि खामानिफ्राव थाग्राफ्रा मा जायोमोन अबेबा लामा हान्थिनायफ्राव मालाबा स्कुलनि ड्रेस पार्टि गाननानै कलेजनि ड्रेस पार्टि गाननानै कलेजनि टाइमफ्राव लामाखौ हान्थिनो गोनां जायोमोन आरो मालाबा बिदिनो अबेबा नागालेण्ड हाजोफ्राव थांनायाव कार्बि आलं हाजोफ्राव थांनायाव माने ट्राक ड्राइभारफोरजों बा ट्राक ड्राइभार जानानै हेन्डिमेन जानानै बिदिनो बारनो गोनां जायोमोन आरो फ्राय बाहागाव ओरै शिलं ओरै सानजाहा जुदि आप डाउन खालायग्राफ्रा मोनथिगोन आरो आं बेखौनो बुंनोसो दिनै एनडिपि गोदो लरि होनना बुङोमोन लरि बे लरिफोरखौ एनडिपिनावबो दंमोन बे ट्राकफोरखौ सोरबा साफा सानै एनडिपिनि लिडारफ्रासो फानना जाजोब्बाय
बेफोरखौनो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सानसे समाव कालेक्सनजोंल' डनेसनजोंल' एनडिएफबिखौ फोथांनो हानाय नङा होननानै एनडिएफबिनाव ट्राक दंमोन गारि गुरा दंमोन दा एनडिएफबिनि लिडारफ्रा अबाव फानना जाजोबखो दिनै सोरबा साफा सानै लिडारफ्रा दिनै मोनथिया जानो हागौ दिनै सोरबा साफा सानै केडारफ्राव फानना जादों दा आं बेखौसो आं बर' रायजो राजानो फोरमायहरो दा जों गोदो बर'फोरनाव एनडिएफबिफोरनावबो लरि दंमोन लरि बेखौनो दा जों दिनैनो ट्राक 407 408 ना मा होनो बेखौ जों गोदो लरि होनना बुङोमोन दा जों बहा थांजोबखो बेखौ माने दिनै सोर लिडारा फानखो माखासे बेफोरखौ नागिरनो थाङोबा जों माने गावजों गाव माने दाङाबाजि जालायनो हागौ माने दिनै सोरनिबा आखायाव दंबा दंसै आरो सोरबा फाननानै जादोंबा जादोंसै बेखौसो आं माने बर' रायजो राजानि सिगाङाव आङो फोरमायहरनाय थायो जों बै समाव जों मोनबोनाय नै दा सनापुरनि टल गेट मोनबाय रायजो नैबे टल गेट आरो सनापुरनि गारि नाम्बाराबो रेजिस्ट्रेसनाबो माने जों टल गेटआव फैसा होनो हायासै आरो लोगोफोर भिआइपि माबानाया लकेल माबाजों बारबाय बावदोंसो लोगोफोर दानि आं टल गेटआव खिथानो टल गेटआव जों लकेलनिखाय माने फैसा नाङा आरो बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रिसफोरा बेफोरावबो फिल्म बानायफैनांगौ बेखौसो आं खावलायो जायगाफ्रा ओरैबायदि समायना दिनैसिमबो माने गोदोनि बांग्रिं मावनानै थांनाय हाफ्रा दिनैसिमबो गोजौ गाहायैनो दङ आरो सुनामि जादोंमोन बे जायगायाव गोदोनि बोराय बुरैनाव सोंबा मोनथिगोन आरो बेयाव बाजै हटेल दं दे रायजोफोर सनापुरावबो जोंनि क'क्राझारनि बे बाजै हटेल मालिकनि नङा बियो बिनि जायगानि मानसियासो बाजै हटेल बानायदों आरो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा फैयोब्ला गुवाहाटी मेन सिटिफ्राव जायालासिनो नैबे सनापुर जायगाफ्राव बेरायनो फै आरो जानाय लोंनायफोर खालायोबा नैबे सनापुर एलेकाफ्रावनो जाफैनो हायो जायगाफ्रा ओरैबायदि साफा बाला साला माने बेरफुंनाय गैया जायगाखौ नायबानो नोंसोरो फटक साफाय जानो लुगैगोन माखासे भिडिअ खालायनो लुगैगोन जायगाफ्रानो ओरैबायदि मोजां नैबे एसे सिगाङावबो आर्मि केम्प दं दै बेयावबो सेक थायोमोन गोदो माने गोदो एनडिएफबि थानाय समाव नैबे खन्द'आव माने मोननै मोनथाम थायोमोन आरो सेक गेटआ बेफोरखौ जों माने गारि गुराजोंनो बारनाय जायोमोन औ बेजोंबो ओरै गारि गुरा गाखोयोमोन आरो बांलादेशनिफ्राय बारनानै फैयोमोन बिथिंनो थाग्रोयोमोन आरो गोदोनि सिनियरफ्रा बावनो थायोमोन बांसिन मानो होनोबा बांलादेश बारनो सहज जायोमोन आर्मिफ्राना मथा मथि एनडिएफबि होनना बुङोमोनब्ला माने इण्डियानि मोनफ्रोमबो नर्थ इस्टनि माने डेन्जार होनना बुङोमोनब्ला एनडिएफबिमोन आरो माने नर्थ इस्टआव मावनाङि खामानिफोरखौबो एनडिएफबिफ्रा मावनानै देखायबाय आरो हारिनि माखासे उदांस्रिनि थाखाय बारसोमनो गोनां जादों आरो सोरबा सोरबा सुइसाइड जानानैबो थैनो गोनां जादों बरपेटाफोर बायदियाव माने आर्मिफोरनि बेंनायाव सुइसाइड जानानै बांलादेशनिफ्राय फैदोंमोन बिथांमोनहा औ बेफोरबो माने न' सिङावनो ग्रेनेडखौ होनानै थैनो गोनां जादों आरो औ माने बेफोरखौ गोसोखांबा ओरैबायदि गाबनो ओंखारो लोगोफ्राथाय माने जिउ दान गावखौनो सुइसाइड जानो गोनां हारिनि थाखाय बेफोरखौ दिनै माने ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो जों एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ दिनै मोन्दों आरो दा नोंथाङा मा होनो बेखौ फुथुला बायदि बाहायजादों रा दा नोङो एसे बुंदो स्पस्त'नै
आंनि बुंनांगौआथ' बेनो थाखा फैसाखौहाय नुनानै बेलथायलांजोब्बाय आरो गोदो एनडिएफबिफ्रा गावनि हारिनि थाखाय आर्मिफोरनि बेंखननाय आर्मिफोरनि माने बेंजानायफ्राव गावखौनो बिमा बिफानि अननाय लोगोफोरनि अननायखौ एनडिएफबिनि माखासे देखायनो थाखाय एनडिएफबिनि मावसोमनायाव देखायनो थाखाय गावखौनो माने ग्रेनेड होनानै गावखौनो थैनो गोनां जादों जोंनि जोहोलावफ्रा जेरै बर्डारावहाय सुनिल शेट्टीया दुश्मनफोरखौ फोजोबनो थाखाय गावनि देहायावहाय बमखौहाय ब्लास्ट खालामना लादोंमोन बिदि खालामदोंमोन आरोना एनडिएफबिफोरा बिदिबाथ' सिलुट आरो जों खोनानाय बायदिबा जारिमिन बायदिबाथ' जों एनडिएफबिखौ अरायसम खुलुमनांगौ अरायसम मान होनांगौ मानोना एनडिएफबि आफादा गैयामोनबा दिनै जोंनि बर' हारिया जोबस्रांलांगौमोन आरोना जे आं पाब्लिक हिसाबै बुंदोंल' नङा आं खोनादों जारिमिनखौ नुबोदों जेरैबायदि 2014 सनावहाय एनडिएफबि जोहोलावफ्रा जोबोर मोजां खामानि मावबोदों नाथाय माखासे फारसेथिं गाज्रिबो जायो आरोना नाथाय हारिनि थाखाय मोजां जादों दायो मावग्रा मानसियाथ' मोनजाखाया नालाय दा मावै मानसिफ्रा आराम मोनजागोन आरोना उन जोलैफ्रा गथ' गथायफ्रा साननानै नाय जेनेबा राजनितिनि बेलायावनो नाय एनडिएफबिफ्रा मावग्रा जाबाय जाग्राफ्रा बेलेग जाहैबाय बिदि जाबाय आरो आं थारमाने सानदोंमोन एनडिएफबिफ्रा एकर्ड खालामदों हिसाबै एनडिएफबिफ्रा गासिबो समाजै मोजाङै समानैहाय माने सालायनो मोननांगौमोन आरोना दानि एग्रिमेन्टखौहाय बिटिआर एग्रिमेन्टखौहाय ओरैबायदि मोसौ थगायनाय बायदि थगायदोंलै दारमासिनिया जोंलाय लाङो आङो मालायखौबा मालायखौ दुखुखौ नुनानै एनडिएफबिफोरनि दुखुखौ नुनानै बिराद दुखु मोनो आङो बिसोरो मोनथारनांगौमोन सालायनो बेनिखायनो सोरबा दायो बिपिआइ पार्टि ना मा होनो जे देरहागोन अब्लाथाय माने जोंनि बे दैमारि बिथांखौहाय माने सिफ खालामगोननो बेनि थाखाय मोजां मोनदों आरो जेनेबा बेखौहाय मोगथाङाव जाखांहोयोबा बिराद मोजां मोनगोन आरो माने होनांगौ बेखौहाय मानोना बहुत खस्थ' खालामबोनाय ना बिसोरो खस्थ' खालामग्रायालाय लाखानांगोन ना खस्थ' खालामग्राया लायाबा खस्थ' खालामैफ्रा लानानै बोरै जानो दा माथो खालामनो बुरखाय जाबायना थाखा फैसाजोंहाय एकदमबारे थगायनानै दोनजाबाय थायो लिडारफोरा मालाय गरफा गरनै थाखा मोनो 20 लाख 22 लाख गाहाम सोरबा गारि बायो बेवहाय सिरि थाबाय आरो गावनि खिदारफ्रा मा जायो बेखौ मिथिया आरो नों खोन्थानाय बायदिब्ला लिडारफोराल' देरहायोलै लिडारफोराल' देरो ओमफ्राय बाद बाखिफ्रा जेबो गैला आरो माथो होनबावनो नोंसिनि जारिमिनखौ नोंसोरसो मिथिसिगोन सार हारिनि अननायफोरखौ नुनानै बर'फ्रा माने सैथो हेफाजाब होनायाव गावनि जिउखौ फोजोबनो गोनां जादों आरो सोरबाया गावनो माने सोरबा जाहाजाव सुइसाइड जानो गोनां जादों सोरबाया गावनि जायगायावनो सुइसाइड जानो गोनां जादों आर्मिफोरनि बेंखननायाव दा नोंथाङा मा बुङो आं मा बुंबावनो दा जुदि जोंनि बर' हारियाव एनडिएफबि जोनोम जायामोनब्ला जोंखौ वर्ल्डआव सिनायथि मोननाय नङामोन बर' हिसाबै बेखौ खिन्थु जोंनि खायफा मानसिया गनायना लाया मानो होनोबा लिडारफ्रा किसुमान लिडार माने आफादानो बुंनांसिगोन बे आफादफोरखौ नाम बुंदोंबा माने दायो सोरबाया माबा माबि लिरना हरगोन बेखायनो बुंनायनिख्रुइ बुङियानो साबसिन बेनोसै आरो लिडारफोरा जोंनि लिडारफोरनि गेजेरावहाय मा जाहैदों सोरबा लिडारा सोरखौबा गनायलाया बेखायनो जोंनियावहाय एनडिएफबिआ इउनिटि गैयि बायदि जाहैदों जुदि खौसे जानायमोनबा खौसे जानानै थानायमोनबा जेबो जोंनि एनडिएफबि आफादानो बे बिटिआर एकर्डनि माबाखौ सालायनो मोनगौमोन नङामोनबा बेफोरबायदि सोरबाया सालायनो हानाय नङामोन आरो मानो होनोबा जोंनि गेजेराव मोनथाम फेक्सन जाहैबाय मोनथाम फेक्सन जानायनि मेइन कारना लास्टआवथ' मोनब्रैयानो जाहैबाय एकर्ड जानायसिम मानो होनोबा एकर्ड जानायसिम मोनब्रै जाहैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव इउनिटि गैया बेखायनो सेरखाय बेखाय जाहैबाय बिबो सिट नागिरो थाखा नागिरो थाखानि माबायावहाय गबनानै बेफोरबायदि जाहैदों आरो दायो नै खायफाया रिहेबिलिटेसननि थाखाय सोरबाया खस्थ' मावबाय जेल जाबाय बिथांमोना मोनाखै सोरबा न'आव थायो आफादनि मानसिखौ नैबे दालांनि ओरैनि आखिनाय बै नुनाया थुरुं गगैनि नङा रायजोफोर गोदो थुरुं गगै होनना बुंबा
बयबो खैनादरा हाजो होनना बुंबा बेनोमोन आरो थुरुन गगैनि न'आ फैयै फैनानै रायजोफोर खानाफाराखौ जों मोनफैबाय गुवाहाटीनि बायहेरायाव थांदोंमोन दा नै गुवाहाटी मेघालय आसाम बर्डाराव जों थाव सोनानै दा नै खानाफारानिफ्राय जों दिसपुर फारसे जों थांसिगोन आरो बे दालांनि गोजौजों जों थांगोन बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जिंजों नैबे खानाफारायाव फैनानै ओरै तेजपुर धेमाजि ओरै मेघालयआव थांनाय ओरैहाय कार्बि आंलंआव थांनायबाबो गाखोफैनो हायो फैयै फैनानै रायजोफोर खानाफारा मोनफैबाय गुवाहाटीनि बाहेरायाव दंहैयोमोन दा जायगायाव मोनफैबाय आरोना गुवाहाटीयावनो ओमफ्राय जों दा नैबे मेघालयआव थाव सोदों माने ओरैहाय खानाफाराया फारसे लामायानो सिमा होनना बुंनो हायो ओरैनिफ्राय आगदाथिं आसाम ओरैहाय मेघालय पेट्रल पाम्प थानायथिं अल नर्थ इस्टार्न हाजो साइडआ जाहैबाय ज' जानानै खौसे जानानै जुदि बेलेग आलादा कान्ट्रियावहाय हाबनो सानोबा हागोन आरोना जेरै माने जों गोदो नै बिदि ट्राकजोंनो हिन्दिमेन जानानै लामा बारोमोन आरो नै बिदि ट्राकजों अबेबा नागालेण्ड हाजो अबेबा डिमापुर हाजो अबेबा शिलंआव थाङोबा बिदिनो ट्राकफोरजों बारोमोन बिदिनो इन्डिबिनाव माने ट्राक दंमोन आरो रायजोफोर दा सोर सोर फानना जाखोथाय बेखौ मिथिला एबार माने खानाफारानिफ्राय फैनानै नैबे जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनो नैबे ट्राफिकनि एसे सिदा थांनानै बे दंफां जायख्लुम थानाया बेनो जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जों दै ओरैहाय आगदाथिं थांबाय बेनि एसे सिगाङाव नोंगोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बर'फ्रा चान्स मोना मोना बेफोराव मोनो एसटि खथायाव फार्स्ट नार्सारिनिफ्राय होयोबा माबा नाङा क्लास 1 मोनहैनाय लोगो लोगो बेयावहाय माबा होनांगौ एन्ट्रेन्स होनांगौ एन्ट्रेन्स होयोब्ला पास जायोबा मोनो बेफोरबायदि एडमिशन फिसा बेयाव 25 थाखाल' गाननाय जोमनायाल'सो बायनांगोन गाव बायनांगौ बेफोरबायदि मोजां स्कुलफोराव जोंनि बर' हारिनि माखासे गैयै सुबुंफोरनि न'खरनि गथ' गथायफ्रा बा सरकारनि स्कुलफोराव जोंनि ट्राइबेलफोरखौ बारा चान्स मोननाय नुवा आरो बेफोरनि माखासे आइडियाफोरखौनो मोना बेनि थाखायनो चान्स मोजां फैना जमा नै खुसेर बिदि लोंदो जों दा नै आगदाथिं बर'आवथ' माने खानस्रि बाब्राब हाबबाय माने सिनाखि होनसै बेखौ माने नोलुबारिबो होनोमोन दा निलिबारिसो होनना बुङो दा रायजोफोर नैबे जायगाखौ आरो ना सनापुरनि एसे सिगाङाव सोलायजोब्बाय आरो औ जायगाफोरखौ बदलायजोब्बाय माने आं दा लोगोफोर नैबे जायगाया जि थांबाय थादों बे माने सनापुराव हाबगासिनो दं दा आं बेखौनो रायजो राजानो माने बे गारि सायावनो खिथालांसै जेब्ला एनडिबिआव थानाय समाव जों जेब्ला आदब खायदा अबेबा लामाफोरजों लामा हान्थियोबा गारि मटर गाखोयोबा जों मा आदब खायदाजों मा माने माखासे आइडिया खालायनानै बारोमोन बेखौनो होनो माने एनडिबिनि मोनसे गेरेला दावहाखौ माने माब्रै सौसिलाङो बेखौनो आं बुंलांनो नागिरदों जेब्ला जोङो अबेबा जायगायाव लामा हान्थियोब्ला गारि गुरा गाखोयोबा
सोरनिबा जोङो हिन्दीमेन जानानै बारोङोन हिन्दीमेन जाबाबो मालाबा पान्जाबि जानानै बारोङोन मालाबा अबेबा बासनि जोङो हिन्दीमेन जानानै थाङोमोन थिग बिदिनो अबेबा अबेबा जायगाफ्राव ड्राइभारफोर जानानै जोङो बारलाङोमोन आरोना दा नै बेफोरबायदिखौ जों गारि गाखोनायनि गेजेराव माने गोसोखांदों आरो गोदो माने मा एक्टिं खालायनानै मा फाव फेसन माने गानै जोमै बिदि गाननानै जों लामा बारदोंमोन बेखौनो आं दा आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा माने सिगांनो आङो एनडिएफबि सिनियर जुनियरफोरनो आं निमाहा बियो जाहाथे एनडिएफबिफोरनि थाखाय खिथानाङामोनब्ला आं खिथाफ्लांबाय दाथ' माने एनडिएफबियानो गैला आरो बे जारिमिनखौ खिथानायाव जाहाथे आं निमाहाखौ मोनगोन होननानै निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो आरो जाहाथे दा एनडिएफबि आफादानो गैला बा एनडिएफबिनि बै समनि माखासे जारिमिनफोरखौ खिथानायाव जाहाथे आंखौ एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा सिनियर जुनियरानो जा जाहाथे आंखौ गाज्रि मोननाय नङा सानना दं आरो आङो नाथाय गाज्रि मोनोबा नोंथांमोननि माबायाव गोसो गोरबोआवसै नाथाय आं सानखादों अननानै निमाहाखौ होगोन होननानै आं आसा खालामो आरो दा नायदो लोगोफोर जों जेब्ला लामा हान्थियो अब्ला जों माबायदि जानानै बेरायोमोन मालाबा जोङो फाग्ला जानानै फाग्लानि ड्रेस गाननानै जोङो लामाफोरखौ जों बारोमोन आरो बोराय ड्रेस गाननानै मालाबा खर'आव जि खावखालाबायनानै मालाबा माने आखाइयाव त्रिसुल लानानै माखासे माने फुजारिनि जि गोमो गाननानै बिदिनो लामा बारोमोन आरोना दा बिनि थाखाय सोरबा माने एनडिएफबिफ्रा बोरै गारि गुरा गाखोयोमोन होननानै बिदि माने मोनसे गोसोफ्राव साननाय थानो हागौ दा नै लोगोफोर आं खिथालांबाय थानायावनो नैबे जों दा सनापुर हाजोआव हाबगासिनो दं सनापुरनि लामायाव दा एसे नायनानै ला नै हाजोफ्रा